फुंबिलिनि बयनिसिमबो खुलुमनाय जासिहरग्रोबाय। दिनै मुलुगनां आबहावा सान बेखौ लोब्बा लाखिनानै जों दिनै हाब्रुबारिनि रायजो राजा लोगोसे आं मैदेरनिफ्राय फैनानै बाव बिफां गायफुंनाय जादों। लोगोसे थांनाय बोसोराव माखासे बिफां गायदोंमोन, बेबो दिनै देरबाय, मोजाङैनो देरफुंबायानो बुंजासिगोन। दा दिनै फैनानै बे बोसोरसे जाबाय। बे आबहावा सानजों लोगोसे बे बिफां बोसोरसे जानायनि बिसोरखौबो जों बार्थडे हिसाबै बिलुन खानानै बार्थडे सेलिब्रेसन खालामबाय आरो बे बिफां नामाव। आङो जिबनाव आंनि बार्थडेखौनो आं खालामफेराखैमोन। दिनै नाथायबा बे बिफांखौ बोसोरसे जानायनि बार्थडे हिसाबै खुंनाय जाबाय आरो जों ज' रायजो राजा हाब्रुबारिनि लोगोसे आंजों। ओंखायनो बे जायगाया मोजां जायगा, बाव माने बेरायोबा बयबो मोजां मोनो गोसोखौ, माने फ्रि जन। बाव माने बयबो माने फ्रि सेल्फि जनबो बुंजायो आरो फ्रि रिल लानोबो बयबो मानसिफोर फैसोलायो आरो। मोजां जायगा, बे देरबोबा बिबारा जुदि बारोबा मोजां नायनो मोजां नुगोन। बाव बिफांफ्रा सनालु, आवजार आरो कृष्णचुरा, राधासुरा मिक्स बिफां दङ। जों बे 2 किल'मिटार बिफां लामाखौ जोङो गायफुंजोबनानै बेखौ जों फोथांफुंनो नाजाबाय थागोन। लोगोसे बयबो मदद होयोबा मोजां, बेखौनो खावलायनानै रायजो राजाखौबो आङो दिनैनि बे आबहावा सानखौ फालिनायजों लोगोसे बयबो रायजो राजाखौ माने बे दिनखौ जाय फालिदों बयनोबो आंनि खुलुमनायखौ जासिहरबाय। जाहाथे फुङाव नङाबाबो बयबो फांसे फांसे गायो। बिफां गायोबा मानसिफ्रा सेल्फि लायो, नाथाय सेल्फि लानायजों बिफाङा थाङा, बेखौ आदर लानांगौ। ओंखायनो देरनायजों लोगोसे होमबा लानो हागोन जे आं गायनाय बिफाङा देरबाय, जाफुंबाय। खिन्थु गायजेननायाव जुदि सेल्फि लाना देखायोबा बिनि आदरखौ मोनाबा बे बिफाङा थांनांगौआ एसे गोब्राब जायो। ओंखायनो बिफांखौ गायोबा आदर लानांगौ, बिफांखौ जोङो मोनसे मान सनमानबो होनो रोंनांगौ, बेनो आरो। बिफांखौ मानि थाखाय गायनांगौ? थाखाय जोङो जोंनि जिउआनो दा मोनसे बिराद अलखदाव फैगासिनो दं। खारन बिफाङा खमायलांबाय। जेरै मरुभूमि, जे जायगायाव बाला हामामोन बाव बिफां जाजोब्बाय। नाथायबा जोंनाव हाग्रा बंग्रा गोबां साल सिगुन गोदो दंमोन, नाथाय जोंनि मेगनाव जोबस्रांलांजोब्बाय। दा बे जोबस्रांलांनायखौ जोङो फांसे फांनैबाबो लामा लामा गायनानैनो जों बे बिफांखौ लाखिनांगोन। खारन बिफां थाबासो जोंबो थांनानै थानो आरो आबुं हां लानो देहाफ्रा मोजां मोनगोन आरो। बेफोरनो अक्सिजेननि थाखाय जोङो बहुद गोनां। खारन ओंखायनो बयबो बिफां गायनायाव मदद हो, बिफां गाय, बिफांखौ फोथां, बेनो आरो आंनि खावलायनाया। बे बिफांखौ हाब्रुबारिनिफ्राय गेन्द्राबिलि, सथ' गेन्द्राबिलि होनो, 2 किल'मिटार लामा बेयो। जों बेखौ जेरैबाबो गायनानै जाफुंहोगोन, फोथांगोन। जों थांबायानो, माने बयबो लामाजों थाबायग्राफ्रा बयबो आदर खालाम, जाय गायदों बेल' खालामनाङा। बिफां गायनाया गायनो हागौ, जाय गायाखै बेबो आदर खालामनो हागौ आरो। बयबो बिफांखौ लामायाव नङाबाबो गावनि न' लांगोना बा बारि, जुदि जों बोसोरफ्राम जुदि जों फांबा बिफां गायोबा जों माने मोजां सोमखोर नुयो। आरो जों बिफां बननि थाखाय जोङो हाग्रायाव थांनांलाया। खारन जोङो खोदोम बिफां फांनै फांथामसो गायबानो जों बे बिफांनि दालाइखौनो जोङो दानै दानै बन जानो हायो। बेफोरनो आरो। ओंखायनो बिफां गाय, बिफांखौ फोथां, बिफांखौ फोथांनो हाबासो जोंबो मोजाङै थांनानै थाफुंनो हागोन। आङो आंनि गेदेरफोरनिसिम बा नोंथांमोन मिडियाफोरनिसिम आंनि अननाय खुलुमनाय जासिहरग्रोबाय। जाय हक, माने जोङो दिनैहाय मोनसे मुलुगनां आबहावा सानाव मोनसे टारगेट लादों जे जायखौ जोङो दतमा ब्लकनि सासे मावसोम माने राजु कुमार मुसाहारि होननाय बिथांनि थागिदायाव, बिथांनि खावलायनायाव आङो हाब्रुबारि गामिनि गामिगोरा जानानै आंनि माखासे रिटायार्ड पार्सनफोरखौ हांख्राय हरनायनि गेजेरजों लेंहरनानै जोङो दिनैहाय मोनसे आगुआव गायनाय बिफांखौबो जोङो माने जोनोम सान हिसाबै, गायजेननाय हिसाबै जोङो फालिनायजों लोगोसे दिनै मुलुगनां आबहावा सानावबो जोङो फांफा बिफां गायनो होननानै जोङो बिफां लाबोदों आरो गायगासिनो दङ, मावगासिनो दङ। दा बिफां गायनायनि ओंथिखौ जोङो जिहेथुके मोनथिगौखाय, लेखाफोराव गोदो मोनबोनायखाय जोङो दिनै गोसो जानानैब्लाबो बिथांनि खावलायनायखौ लाखिनानै
आङो आंनि खावलायनाय बायदि आंनि लोगोफ्राबो नुजाफैनानै जोङो दिनैहाय बे हाबाफारिखौ गाजा गोमजायैनो मावफुंगासिनो दङ आरो मा